অসম গণ পৰিষদ আৰু UPPL দুইটা দলকে এনেকৈ লাট মাৰিছে বিজেপিয়ে, আৰু সেই লাট মৰাৰ কাৰণে লাট মৰাৰ পাছতো কিন্তু অতুল বৰাই একো ক'ব নোৱাৰে, প্ৰমোদ বড়োৱে একো ক'ব নোৱাৰে। इलेक्शनाथ' सफैबाय खाथिनिफ्राय खाथि ओरै बाइ इलेक्शन दङ माखासे MLA समस्थियाव आरो गुबुन फारसेथिङै 2025 मायथाइयाव BTC इलेक्शन दं। दा बेनि धौआव जोंनि बर'नि माखासे लिडारफोरा बुंनो थाङोब्ला आथिखालनि सरकाराव थानाय माखासे लिडारफोरा जे गोबां बायदिसिना खोथा बुंनानै माने गावसोरखौ मोजां मोनहोनाय गावसिनि फारसे रायजो राजाफोरखौ बोलांनो नाजानायखौ नुनो मोननाय जादों। दा आंनि बुंनो नागिरनाया बेनो जे गावजों गावबा मोसा गुबुनजोंबा दाउसा। बाथ्राया जाहैबाय EM राकेश ब्रह्म बिथाङा BPF हान्जाखौ डास्टबिनजों रुजुदों आरो बे दिनैनिल' बाथ्रा नङा, सिगाङावबो बिथाङा अनेकबार बिदिनो रुजुबोदों। दा बिथाङा मानि थाखाय बेफोरबायदि बुंदों आरो गुबुन फारसेथिं बिथाङा ख्रिस्टान हिन्दुनि खोथा लानानैबो माखासे खोथा बुंदों जे थांखांनाय जिथु जाथायफोर बेफोराव बेफोरखौ लानानै बिथाङा रायजो राजाफोरनि गेजेराव बायदिसिना खोथा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। दा बाथ्राया जाहैबाय जोङो गावजों गाव खौसे जानानै इलेक्शनखौ गेलेयोब्ला जोङो गुबुननि सायाव मानो सोनारनांगौ? बुंनो थाङोब्ला दा UPPL हान्जाया BJP गैयाब्ला देरहानायनि लामायाव गैया, बेखौ बयबो मिथिगौ, BJPआबो मिथिगौ। जायनि थाखाय दिनै BJP हान्जानि लिडारफोरा UPPL हान्जानि माखासे बाथ्राफोरखौ लानानै दिनै एरा जादों। फैगौ जिहेतु BTC इलेक्शन बेयावबो माने BJP हान्जाया गाव हारसिङैनो इलेक्शनखौ गेलेगोन होननानै दिनै फोसावबाय। दा बेबायदि समावबो बिथां राकेश ब्रह्ममोन बादि लिडारा BJP हान्जाखौ माने ओरैबायदि बाख्नायनानै उब्रे सोमनानै थानो लुबैनायखौ नुनो मोननाय जादों। बेराफारसेथिं BJP हान्जाजों लोगो जानानै BTR एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनायनि जिहेतु बिथांमोना थांखि लादों होननानै फोरमायबाय थादों। नाथाय बेसेबांबा दिन बारलांबाय, दिनै 4 बोसोरनि बारायानो जाबाय, अब्लाबो BTRनि मोनसेबो एकर्डआ मावफुंजायाखै। मावफुंजायैयावबो दिनैहाय BJP हान्जाखौ, जाय हान्जायानाखि गासैबो बर'फोरनि समस्याफोरखौ बा बर' ओनसोलनि बा बड'लेण्ड ओनसोलनि समस्याफोरखौ समाधान खालामनो होननानै BTRखौ एकर्ड खालामदोंमोन, बै एकर्डनि दफाफोरा दिनै मोनसेबो मावफुंजायैयावबो BJP हान्जाखौ प्रेसार होनो हायै एबा BJP हान्जानि हेंथायै बाथ्रा बुंनो हायैखौ माने साननो गोनां जानानै फैदों। दा नायनि राकेश ब्रह्म बिथाङा मा बुंदों आरो गुबुन फारसेथिङै MLA मानगोनां अखिल गगৈ बिथाङाबो AGP आरो UPPL हान्जा बे मोननैनि खोथाखौ लानानै एसे बाथ्रा बुंदों जे BJP हान्जाया AGP आरो UPPL बे मोननै हान्जाखौ जोगार हरोब्लाबो AGP आरो UPPL हान्जानि दैदेनगिरिफोरा जेबो बुंनाय नङा आरो बुंनोबो हानाय नङा। नायनि भिडिअ'आव मा बुंदों। BPF दोलोआ दिनै डास्टबिननि महरखा, गतिके रायजोआ बुजिबाय बे दोलोआव भट होनाय माने गावनि बेसेन गोजा भटखौ डास्टबिनाव गारनाय जायो। गतिके बे बाराव सिडलियाव 1 लाखनिबो बारा जों माने भट मोनगोन, बे बेयाव सियर जाना दं आरोखि ना। आं बेखौनो बुंबाय, बेफोरनि उनाव आरो BPF होनना जे दोलो दंबावो, बे माने चिरां डिस्ट्रिक्टआवबो गैलिया आरो बाक्सायावथ' गैखायानो, आरो चिराङाव जि साफा सानै दंमोन बिथांमोनाबो बुजिबाय। आरो जिहेतु थांनाय MP इलेक्शनाव हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बिथांनि टिमा बे चिरां ओनसोलनि साहा ओनसोलाव ख्रिस्टान आरो हिन्दुखौ लानानै बिराद गिदिर मोनसे बेले बेजे सोमजिहोदों। बे ससे भिडिअखौथ' नुबाय, नुनानै निस्सय नोंथांमोना एसेबाबो हमनो हाबाय जे बिथाङा बेफोरबायदि खोथाखौ रायखांनानै फिन आरोबाव जों बर'जों बर' एबा बर'फोरनि गेजेरावनो धोरोमखौ लानानै बिदा फंबायनि गेजेरावनो माने दावराव दावसि आरोबाव लाबोनो नाजादों नामा? जायनि थाखाय बिथाङा दिनैहाय बेफोरबायदि खोथा बुंनानै धोरोमनि खोथा लानानै माने माखासे खोथाफोरखौ एरफुंनानै सोरखौबा रागा जोंखांहोनानै आरोबाव गुलाय गुजाय खालामनो नाजादों नामा? गुबुन फारसेथिंनि नायनि अखिल गगै MLA बिथाङा मा बुंदों माने खौरां बिजोंनि गेजेराव
एजिपि आरो UPPL हान्जानि सायाव বিজেপিয়ে আচলতে UPPL আৰু অসম গণ পৰিষদ দুইটাকে লাট মাৰিলে আৰু সদায় ডাঙৰ পাৰ্টিবিলাকৰ এইটোৱে স্বভাৱ যেতিয়া যি সময়ত প্ৰয়োজন সেই সময়ত খটুৱাই আৰু যি সময়ত তেওঁলোকৰ অৱস্থা ভাল হৈ যায় বা যি সময়ত তেওঁলোকে ক্ষমতাত থাকে সেই সময়ত লাট মাৰি দিয়ে এতিয়া আচৰিত কথা যে একেটা সময়তে UPPL আৰু বিজেপিয়ে একেটা সময়তে আপোনালোকৰ BTC প্ৰশাসনটো চলাই আছে এতিয়া যেতিয়া ইলেকশ্যন আহিলে হঠাতে কৈ দিলে যে আমি UPPLৰ লগত ইলেকশ্যন নেখেলো কেলে গোটেই BTAD এলেকাত UPPLক খেদি লৈ তাত বিজেপিৰ মানে সংগঠন কৰিব লাগে এটোৱে হ'ল বিজেপি দলৰ নীতি এটোৱে হ'ল তেওঁলোকৰ মিত্ৰতাৰ ধৰ্মৰ প্ৰতি থকা তেওঁলোকৰ অশ্ৰদ্ধা আনহাতে অসম গণ পৰিষদক কৈ দিলে ইতিমধ্যে যে অসম গণ পৰিষদৰ লগত তেওঁলোকে পঞ্চায়ত নিৰ্বাচন একেলগতে নেখেলে বেচেৰাহঁতে ইমানকে চকচোন গোটেই অসম গণ পৰিষদটো জন্ম হৈছিলে বিদেশী খেদিবৰ কাৰণে অসম গণ পৰিষদে বিজেপিৰ লগত থাকিবৰ কাৰণে বেচেৰাহঁতে আনকি কাকো সমৰ্থন কৰি দিলে কাৰ পক্ষত বিদেশী আনিব লাগে বুলি যিখন আইন সেই আইনখনৰ পক্ষত আনকি ভোট দি দিলে বেচেৰাহঁতে গোটেই নিজৰ আদৰ্শ নিজৰ আঞ্চলিকতাবাদ নিজৰ জাতীয়তাবাদ অতুল বৰা কেশৱ মহন্ত সকলোৱে পৰিত্যাগ কৰি দিয়াৰ পাছত এতিয়া হঠাতে বিজেপিয়ে কৈ দিলে যেতিয়া ক্ষমতা পুৰা শক্তিশালী হৈ আছে তেওঁলোকে তেতিয়া বিজেপিয়ে কৈ দিলে যে নাই আমি পঞ্চায়ত নিৰ্বাচন অসম গণ পৰিষদৰ লগত নেখেলো গতিকে অসম গণ পৰিষদ আৰু UPPL দুইটা দলকে এনেকৈ লাট মাৰিছে বিজেপিয়ে আৰু সেই লাট মৰাৰ পাছতো কিন্তু অতুল বৰাই একো ক'ব নোৱাৰে প্ৰমোদ বড়োৱে একো ক'ব নোৱাৰে বৰং মই আপোনালোকক কৈছোঁ যে যেতিয়া লাটটো খাই আছে নহয় লাটটো খাই থাকোঁতে অতুল বৰাই ভাবি আছে যে বৰ ধুনীয়া লাট দিছে দেই মোক আৰু এটা লাট দিয়া হ'লে ভাল আছিলে এনেকুৱা ধৰণৰ হৈ আছে পৰিস্থিতি बे गासैबो भिडिअखौथ' नुबाय नुनानै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोनखो गोसोआव माबायदि मोन्दांथि मोनखो कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो दा जोबथारनायाव आंनि बुंनो गोनाङा बेल' एबा आंनि गोसोनि मोन्दांथियाव जे जोङो मानो गावजों गाव थांखांनाय जाथायफोरखौ लानानै माने गावजों गाव एना एनि जानानै मानो थाबाय थानो हायोब्ला जोङो दा खौसेयै जानानै जोंनि जा दं बेखौ जों मोजाङै लाखिनानै आरोबाव जोंनि जेफोर मोननांगौ दंबावो बेफोरखौ जोङो माने डिमान्ड खालामनानै लाबोनो हायोब्ला जोङो जोबोद जौगालांगोन आं बेखौ आसा खालामदों नाथाय जोंनि हारिनि गेजेरावनो गावजों गाव बेबायदि बेहा बेखौ नासयलायबाय थानानै गावनि मुलाम्फाखौल' नागिरनानै हारिनि जौगानाय हारिनि मावनो गोनां खामानिफोरखौ मावालासिनो थानानै दिनै जायफोर हान्जाफ्रा जोंखौ एबा जोंनि ओनसोलखौ एबा बड'लेण्ड ओनसोलखौ गादबनानै दोननो नागिरदों बैसोर बायदि बिथांमोनजोंनो लोगो जानानै दिनै मावनो गोनां हारिनि जिहेतु खामानिफोर बेफोरखौ बावगारलाङोब्ला निस्सय जोङो उनाव आरो खर' दिखांफिननो हानाया गोब्राब जागोन आं बेखौसो सिन्था खालामबाय थादों दा आं गोबांथार बुंलिया गोबांद्राय बुङोब्लाबो सोरनावबा नांहैयो बिनिखायनो आंनि गोसोआव जायखौ मोन्दांथिदों बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदों दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'बाय उनाव लोगो मोनगोन थेंक इउ गोजोन्थों